प्रमद बर'नि बिसिया बबे बिउटि पार्लाराव देलायो बिथांनि गथ'फोरखौ मानो आसामिस मिडियामाव इंलिश मिडियामाव होनाय जाखो मानो बर' मिडियामाव फरायहोनो हायासै सासे जातीयताबादी नेताया बिथांनि बिल्डिंआ मानो एसेबां थाबनो गिदिर जाखो बिथांनि टाइल्सखौ बहानिफ्राय लाबोदो बे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सोंनांगौब्ला खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि बर' रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे बर' रादाब लानानै फैदों भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो एटेनसन प्रमद बर' एटेनसन प्रमद बर' आरके लाइभआव बे समाव आं रंगल बर'आ रायजो राजानि माखासे सोंलुखौ लानानै दसे सम फैदों जोबोद गोनांथार माखासे सोंलु आरो माखासे क्लियारिफिकेसन बे समाव जों लाजिनाय मोनदों जाय प्रमद बर'आनोखि इउनिटिनि बाथ्रा बुङो जायनोखि पिसनि बाथ्रा बुङो बिथाङा दिनै साधारन मोनसे निउज पर्टेलखौ टारगेट खालामना लानाया जोबोद लासिंसिंनि बाथ्रा मोनसे समाव जाय समाव जवाहरलाल नेहरूआ प्राइम मिनिस्टार जादोंमोन बे समाव आनन्द बाजार पार्टी लिरदोंमोन जे नोंथांमोना जुदि जोंखौ समालोचना खालामाबा सोर खालामनो नोंथांमोना समालोचना खालामबासो जों खामानिफोरखौ मोजां मावनो हागोन सासे प्राइम मिनिस्टारा मोनसे रादाब बिजोंनि गेजेरजों गावखौ समालोचना खालामजानो लुबैदोंमोन प्रमद बर'आ बुंदों जे बिटिसिआव पिस फैबाय बयबो माने खामानि मावनो हागोन नाथाय जोंनि जा फ्रिडम अफ स्पिच बेखौ मानो खोमानो नागिरदों दिनै नंखाय बाखाय माखासे बाथ्रा बुंनानै एलिगेसन लाबोनानै दिनै आरके लाइभखौ जेरैबायदि कालार फोनो नागिरदों बे जोबोद माने दुखु नांथावना जादों जाय सुबुङानोखि दिनै बिटिआरनि सिएम जाफैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि मोनसे माहारियारि आफाद बर'नि सिनस्रि आफादनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिया बेफोरबायदि आखु दिन्थिनायाव जोङो थारैनो लाजिनाय मोनदों आरो आईटी सेलखौ आङो थोंजोंनो चेलेन्ज होदों इउपिपिएलनि जुदि बिथांमोना साहस दङब्ला बेखौबो रेडि जानानै था नोंथांमोना जेरैबायदि जोंखौ पार्सनेलि दिनैनि तारिखआव एटाक खालामनो नागिरदों गाबोन जुदि जोङो प्रमद बर' बिथांनि बिसि बिथांनि गथ' गथायखौ जुदि लानानै जों जुदि क्रिटिसाइज खालामबा रायजोनि सार्थआव नोंथांमोना बे बाथ्राखौ डाइजेस्ट खालामनो हागोन ना हाया प्रमद बर'नि बिसिया बबे बिउटि पार्लाराव देलायो बिथांनि गथ'फोरखौ मानो आसामिस मिडियामाव इंलिश मिडियामाव होनाय जाखो मानो बर' मिडियामाव फरायहोनो हायासै सासे जातीयताबादी नेताया बिथांनि बिल्डिंआ मानो एसेबां थाबनो गिदिर जाखो बिथांनि टाइल्सखौ बहानिफ्राय लाबोदो बे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सोंनांगौब्ला नोंथांमोना बेखौ हजम खालामनो थाखायबो रेडि जानानै था नोंथांमोना जेरैबायदि जोंखौ पार्सनेलि एटाक खालामदों ससियेल मिडियाआव नंखाय बाखायनो आरो जोंखौ सोंलु सोंनायाव रावबो बादा होनानै लाखिनो हाया जों रादाबगिरि हिसाबै सोरबा प्रमद बर'खौ सोरबा हाग्रामा महिलारिखौ जों गिनायाव गैया जों रायजोनि जाना सोंलु सोंगोन सोरबा जोंखौ बुयोबाबो जोयोबाबो जोंखौ नारसिनबाबो थगायबाबो नासयबाबो जों गिनायाव गैया आरो आरके लाइभनि स्टेन्डआ क्लियार सानफ्रोमबो बर' रायजो राजानि खाथियाव थानानै बर' रायजो राजानि जानानै जोङो सोंलु सोंनो थाखाय थियारि बेयाव जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन आं बिटिआरनि चिफ जाया होननानै बा बिटिसिनि चिफ जानो थाखाय आन्दलन खालामाखै नोंथांमोना भिसिडिसि चेयारमेन मोनसे उन्दै बेसादखौ लानानै दिनै क्रिटिसाइज खालामदों जाय प्रमद बर'आ बड'लेण्ड आन्दलन जोबागौमानि जेबो राजखान्थि खालामा होननानै बुंदों बेनि सायाव नोंथांमोना नोजोरा गोलैयाखैनो लासिं सिंनि बाथ्रा रायजो राजानि माखासे बाथ्राखौ सरकारनि खाथियाव आरो माखासे इस्युसफोरखौ दैखांनायनि थाखाय फैदों रायजो राजानि सार्थआव सानफ्रोमबो आरके लाइभआव बाथ्रा बुंगोन बेयाव रावजोंबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा सोरबा जुदि बर' जाथिनि बाथ्रा बुंनायाव सोरबा प्रमद बर' सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZ गाज्रि मोनबाबो बिथांमोनजों जों कमप्रमाइज खालामनायाव गैया जों सानफ्रोमबो नाजागोन रायजो राजानि खाथियाव थानानै जाहाथे रायजो राजानि समस्याखौ सरकारनि खाथियाव जोङो हरनो हायो फोसावनो हायो बेनि थाखाय जों खनसेबाव बुंबावदों आरके लाइभआ मालाबाबो जातीयताबाद बा माहारियारिबादनि बेलायाव कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा प्रमद बर' बिथांनि जा मेनिफेस्ट' इलेक्सननि इस्ताहार बे इस्ताहारा आंनि आखायाव दङ सम फैब्ला जों सोंगोन नोंथाङा 5 बोसोराव मा मा खामानि मावखो जोङो सोंगोन बे सोंनायनि मोन्थायखौ जोंखौ संबिधाना होदों बेखौ नोंथांमोना जोंनिफ्राय सेनो हाया जुदि बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जामारदोंबा प्रमद बर'आ 2020नि 26 तारिखखालि बिथाङा अमित शाहनो गांसे लेटार लिरदोंमोन बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै अब्ला गुबुन सिगनेटारिफोरखौ बिथाङा लोगो लाफानांगौ होनना सानाखैमोन नामा बिथाङा गावनो हारसिं जे माने बिटिआर एकर्डखौ माने इमप्लिमेन्टेसन जानांगौ होननानै अमित शाहनिसिम लाइजाम लिरदों आरो जुदि बिटिआर इमप्लिमेन्टेसन जामारदोंबा बिथाङा मानो अमित शाहनिसिम लाइजाम लिरफिननो गोनां जाखो बिनि एन्सारखौबो हो रायजो राजानो जों रादाबगिरि हिसाबै खौरांगिरि हिसाबै जों सोंगोन नोंथांमोना दिनैनि बर' रादाब एबा भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि गोदान बर' रादाबफोरा नोंथांनिसिम सहैयो गोजोन्थों